Mas lagi. Mama nih, biar apa nih? Besang nih belai. 20 taka. Ini le. Ini neng sanang gitu tuh. Jangan. Hey guys, welcome back to my YouTube channel. Happy New Year. Boni simple. Nih, zabi medi nih. Malah New Year nih piknik malah. New Year जायाखै जानायालाय जायाखै दिनै बोसोर माबा बिदाय बोसोर बिदायनि माने सिनिया स्कुल इउएन एकाडेमि स्टाफआव दं नाया मास्टर स्टाफआव थ' बिनिफ्राय स्टाफ हिसाबै माने थांगोन आरो ना दे मोजां जाना फै नायनोसै ने जानायाथ' जाखानांगोन जानानै थां खिन्थु देग्लाय आंहा जेबो प्लेनिं गैयालै बाबो फैबा नुगोन आरो ना थांनाय जाबा नुगोन नोंथांमोना थ' लोगोफोर द' होमबा नोंखौ दिननांगोन नामा बिखौ आं आइखौ दायो फार्स्टनो माबायाव लामालास दिनैनोसै गारिखौ थिखाना हरनोसै ओमफ्राय दिनै नै एसे बुंखानि आङो दिनै नैबे न'खौ दिनै एसे रिपेयारिं मानेथ' दाखालि सिगाङाव देखायबाय ना माने नेखिना प्लास्टार जाजोब्बाय गासैबो मात्र नेखिना दङमोन आरो ना साजाखौ जास्ट धालायखौ बोखारगोन बेनिफ्राय बेयाव प्लास्टार होगोन दायो नै मिस्ट्रिफोर दंखायो मावगासिनो थ' दायो नै बेबायदि खामानिया वर्किं जागासिनो थ' बेनिखाय दिनै थांनो हाथ'ला मानोना न'आव खामानि दङ न'आवथ' आंबो जेखिजाया थांनो हागौमोन माने न'आव खामानि थानायखाय थांनो हाथ'ला आरो थ' let's go नैबे जाबाय जोंहानि बोराय स्कुटि बिदिनो आङो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार 2016, 17 बेफोराव माने बहुत थांलाय फैलाय खालामबाय आरो नैबे स्कुटिजोंनो पुरा लेजेन्ड बे स्कुटिया लेजेन्ड थ' नै थावदो आइखौ फार्स्ट दिनैनोसै माबायाव सकनिफ्राय ओमफ्राय दायो आं मोनसे जायगायाव थांगासिनो बेखौ बोसोरनो बुंगासिनो आङो लाफोर नै बिबागा दिनै उल्टासो गारना नांबाय थावा होननानै आयो बेयावनो मबाइल थाबोजोब्बाय आरो ओरैबायदि पिकनिक जानाया ओरैबायदि माने फनबो थागौबाय बेहा आरो गारियाबो थावजोना फैनाय दा फार्स्ट गारिखौ ओइ सकआव थांनानै थाव सोहैनोसै बिनिफ्राय बिनि मबाइल लायनोसै आइनिखौ मिन्थ'ना गाव दासो नै तलफोर नै दायो न' सफैबाय स्कुटियाबो लेजेन्ड ना बियो माने बिराद थाव जायो माने थाव गैयामोन न'निफ्राय जास्ट ओंखारलांनायावनो थाव जोब्बाय आरो ना ओमफ्राय जेखिजाया थाव सोबाय जेखिजाया आइया दासान्दि गाखोबाय गारियाव तलफोर ओमफ्राय आं दै बुंनाया जों मोनसे जायगायाव थांगासिनो होननाया तलफोर दायो आं थांगासिनो दाखालि थांदोंमोन आं दैजिरि फेस्टिभेलाव थ' दिनैबो फिन बेयावनो माने थांनोसै आरो ना माने लोगोफोर दिनै बेयाव जानो थांगासिनो डिजे आरो ना थ' डिजे एसे नायनोसै ना बहुत गोबाव जायोमोन डिजे नायिया माने गोदो माने 4 इयार्स सिगाङाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नायनायानो आरो ना थ' नै दायो फार्स्टनो न'खौ बनायनायखौ एसे नायनोसै बिनिफ्राय मोनाबा थांनोसै थ' दैजिरि फेस्टिभेल नै दायो अन मेकिं जागासिनो दा दांगासिनो नै साजाखौ आङो थांनाय भिडिअ'आव देखायदोंमोन ना माने मैखुन बनायनायनि जि प्रसेसखौ थ' बेखौ आं एसे दिनैबो देखायबावनोसै थ' बेयाव आङो बेबायदि सिलिन्डारखौ आं खिथिनाया थ' बेबायदि बनायबाय आङो नैबे जागासिनो मथा मथि 15 दिन बिनिफ्राय पिनेट्स ओंखारसिगोन मैखुन बिबारा ओंखारसिगोन ओमफ्राय नैबे जादों नैबे सानबा जाबाय दाखालि बनायनाया थ' नै जेब्ला बेखौ आङो सिबखांगोन दिनै उनाव गाबोन खालामसै आङो प्रडाक्सन रुमाव जायनिफ्राय बियो बेबायदि बिबार ओंखारगोन आं होगासिनो फट' दै जेखिजाया थ' बिखौ आं लांबा देखायगोन आरो ना थ' दिनै बिखौ लांथ'ला बिदिखौ आं देखायथ'ला सोरबा बेखौनो बनायनो सानदोंबा आंनि भिडिअ नायबानो जाबाय आङो फ्रिलि ट्रेनिं होयो नोंथांमोननो फ्रिलि ट्रेनिं मानसिफोराथ' ट्रेनिंनि थाखाय फैसा लायो मा लायोना आं बेबायदि नङा आंनि साबसक्राइबारफोरनि थाखाय आरो बेखौ फोरोंनायालाय माथो लस थांनो नङा होमबा जेखिजाया आं जि रोंबाय 4 बोसोराव बनायनानै आरो खामायबाय नालाय इयारलिथ' जेखिजाया आङो 300-400ता बेग बनायोमोन बेबायदि सिलिन्डारखौ जेखिजाया 1 लाखनि खाथि खाथा माने 70-80-90 बेबायदि इनकाम जायोमोन आरो ना थ' मोजां बे हिसाबै इनभेस्टमेन्टआ एसे खम मथा मथि नोङो 15-20 हाजार इनभेस्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय 1 लाखसो आरामसे माने इनकाम जेनेरेट खालामनो हायो आरो ना इजि वे थ' आं देखायगासिनो दै बोरै बनायनो नोंथांमोना खम जेखिजाया ब्लगाव थाबाय थाबानो जाबाय सोलोंनो गोसोबा आं जेखिजाया ब्लगनि गेजेरावनो एसेबाबो गासैखौबो देखायलांगोन आं प्रसेसफोरखौ थ' लोगोफोर नै दायो थांनो थाखाय रेडि थ' दैजिरि फेस्टिभेल थ' दिनै जाबाय सेकेन्ड टाइम माने बाय थाब ओंखारनो सानदोंमोन आङो खिन्थु खामानि बिदि मावनानैनो लेट जाखायो बाबो दाखालिनिख्रुइ एसे थाब ओंखारबाय आरो दाखालि आरो मोनाखादों ना थ' नांसै ना दिनै एसे देखायनोसै मोजाङैनो दाखालि मोजां देखायनाय जायाखैमोन आरो दिनै दोङो स्पेसियेलि आरो आं दै बुंखाबाय नङाबा दिनै दोङो स्पेसियेलि डिजे नाय डिजेखौ आङो लाइफआव खेबसेल' मोनदों दै बेबो जाबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आरो ना ओरैबायदि स्पेसियेल डिजेमोन बियो थ' नैबे माने सेकेन्ड टाइम जागोन आरो ना नायनोसै ने बोरै जायोना थ' आसा खालामो मोजाङैनो जागोन थ' ओंखारनोसै लोगोफोर दायो थ' दैजिरि फेस्टिभेल नावकाटा थ' लोगोफोर सोर फैदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना आंखौ नुदोंबा माथो होबानो जाबाय दे जेखिजाया आरो ना बिराद मोजां नाङो आरो ना माथो होबा माने
आंनिबो जे आंगो बे जायगायाव दङ बेखौ माने मिथिया आरोना माने नुबा माथो नाङो आरोना प्रायना माथो दाले प्रायना माथो बिराद माने मोजां नाङो गोसोनिफ्राय बुंदों आङो नोंथांमोना जास्ट माथो हो अच्छा लगता है ना बहुत अच्छा लगता है आंनि फ्रेन्ड अननायाव मोनगोन थ' लोगोफोर थौदो सिद्दा दैजिरि फार्स्ट लेट्स गो थांबायदोंमोन माबायाव दिराङाव ओरैबायदि बरिया ना नैबे आयु आयु माने जे जिखि जाया बे माबा नङा बार जेनेबा दै वाटारफल बिदि नङा होमबाबो ओरैबायदि माने बार हाबखाया ओरैबायदि सलिड आरोना नि बे लादोंमोन दालाय मोनसे जिखि जाया 400 ना 500 लादों माय दाम गोसायानोबाबो बिराद बेस्ट आरोना थांनायनि थाखाय बार हाबखाया थुबसेबो बेस्ट इन क्लास माने बरफ जागानिखा ना नङा होमबा दिरां माने सेला माबाफोरनिखा टावांफोरनिखा थ' बिनिखाय बिसोरनि स्पेसियेलि बिदि जाखायो आरो थ' लोगोफोर होलांसै सिद्दा नै हेलमेटखौबो सोलायनायनि टाइम जाबाय माने बहुत बोरायबाय हेलमेटआ गासै 3-4 इयार्सआनो जाबाय खोमा बेखौनो गाननाया सोलायनाया आपग्रेड खालामनो टाइम जाबाय आरोना खिन्थु हायाखैसो र' खालामनांसिगोन र' हेलमेटखौ बरियानो थ' लोगोफोर दायो सफैबाय सेकेन्ड टाइम 2 टाइम दै लोगोफोरखौ नाय ममिजि ओइ बाना उसन बा नुवाखैमोनलै नुवाखैमोन दे नै दिनै फुरा फैग्राफोरा सारप्राइज आरो नै बिमाया फार्स्ट फायग्रोदोंमोन फार्स्ट फायग्रानै नै होला बिमाया दाउ मासे मोनना थादो होबाय र बेटा र 3 पस्ट जागोन बा मासे लाखि गासैबो बापारे डेन्जार ने गासैबो स्टार गारि गंसेनि आबौलाय मा पकरा जागोन मोननायनि आरो दे जियानो जाया नोङो गाबोन पार्टि मोनजासिगोन ने दे थांग्रोदो मालाय दे मालाने जों दासो फैखादो फैबाय नोंसोरो तलबर नै जों दासो फैबाय बिमाफोरा जोंनि बिराद लाखि मालाय तलबर नै दायो जागोन दिजे दसे उनाव दानि बारा गैथ'वा जेबो नैबे मार्केट एरियानि दिजानि परा तलबर नै दायो एसे जानो लानोसै नैबे जाबाय दैजिरि फास्ट फुड जोंनिया नै अजय भाइनि गासैबो सिनाय हागौ नङा होमबा अजय थ' नै बेयाव जानोसै दायो दसे दाव जागोन जोंनिया माबाया डिजेया बेखौनो गासैबो नेगासिनो नै टेबोल मोसागोन ना दे डिजे यो नायसै मा मोनसे रायनो र' बा जोंनिया भाइया बिराद बिजि Ozay, emang busy? Ada, ini. Kesang busy? Ini neng sanang gitu sini. Jangan. Licoy. Jangan tuh biasa kan, tuh Karma. Bajai, pesan aku berapa? Deh. Ini. Ozay भाई nih dokan ini. Momo. Dang nasi. Mana sih? Dang sini. Mami sih. Ini. Momo ah. Kau. Emang guduk. Lap wasin dulu. Apa itu nih? Houseful. Ada yang sama ini Garo. Mana sih? Garo. Mami? Nih, itu dia. Korea. Beri. Saya sang rapi nih, Mami sih. Natega nabi? Natega. DJ. Nesana maneng karen, behora maneng zaye. Muda, deh muda. Aduh ya. Kemudian balas shot, sola sih hot. Kata nak shot setelah. Kalau bener ya, sampai DJ start.